पार्टी जाय मानसिया नोंखौ एक्सिडेन्ट खाना गालांदों एम्फौनांखागोनलै आब' आयै दिनै खेबसे नायनाय आंखौ खेबसे नायनाय आयै मा नोङो बाथ्रा बुंबाबो मानिया दिनै आंखौ नायनाय खेबसे आं जमुना आयै थुदा न'आवथ' सिखार नायनाय खेबसे मा नाया नोङो जुदि मैया न'आव थांनायमोनबा नोङो एक्सिडेन्ट जायामोन आं नोंखौ बुंखादोंमोन आरोना नोङो सानथाम थानानैनो फै न'आव होननानै नों जुदि सानथाम थानानै थांनायमोनबा नोङो एक्सिडेन्ट जायामोन आयै नों मानो थाबावनायमोन नों न'आव थांनायमोनबा एक्सिडेन्ट जानाय नङामोन आं दा मा जागोन आयै आं दा सोरजों थागोन आयै बिबारि आब' आइखौ मानो सगाव थांनो होनायमोन थांनोनो होनाङामोन आइया जुदि सगाव थाङामोनबा एक्सिडेन्टबो जायामोन ना आं आरो मा बुंबावनो जमुना आगै आनैया आरो सगाव थांसै होनबाय नालाय आंबो आरो थां होनना बुंबाय आरो मा होननानै बादा होनो आं आनैखौ आं दा मा खालामनो आयै नों आंखौ नागारना मानो थांमारखो एक्सकिउज मी डेड बडिखौ लांनो हानाय जाबाय आयै नोंखौ डक्टरा डेड बडि होनना बुंदों नों थैयाखै नों थैनो हाया नों आंखौ नागारना थांनो हाया मालाबाबो आयै नोंदि बुंदोंमोन नोंनि दाउ जोख्लिखौ मानो दाहालागै दैनो रोंला होननाया दैबायथ' आयै दैनि जाबाय आं नोंनो खिन्थानोनो बावदोंमोन दैबायथ' नोङो जुदि फोथायाबा नोङो नायनो हागोन ना दैनि जाबाय आयै बिमा नोङो जोंफोरखौ नागारना थांमारनोसै आरो बिमा मानो नोङो नाया खेबसे नायनाय जमुनाया दा मा खालामबाय दं आब'आ जुदि प्लेनिं खालामनानै बिबारि लानाव थाङामोनबा बेफोरबायदि जायामोन ना मालायखौ बुथारनो थांनायावनो गावगायासो एक्सिडेन्ट जानानै थैबाय आंबो थांनाङा होननाबो बादा होआसै आंबो बादा होनांगौमोनलै आंबो लोगोसो जाखायोमोन आब'जों बुंनो थाङोबाथ' आब'निया फाब नांदों बेनिखायनो थैबाय एक्सिडेन्ट जानानै मालायखौ बुथारनो थांनायावनो गावगायासो थैना थाबाय आंनिबो गोरोन्थिलै आंनो बांद्राय लागाय होयोमोन नङाबा दिनै आब'आ खिजानिबा थैनायानो नङामोन बिबारिमोन धोनि जानायखौबो आंसो खिन्थादोंमोन आं खिन्थायामोनबा बिसोरो प्लेनिं खालामनानै थांनायानो थाङामोन धोनि जानायखौ खोनानानैसो बिसोरबो केन्सार बेमार जायैखौनो जादों होननानै प्लेनिं खालामना थांदोंमोन फैसा लुथिनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय आरो बिदिनो जमुनायाबो जाम्बि रखम हमजाबाय बिबारिजों बिदिनो माबा माबि जालायबाय नांज्लायनाय जाबाय नङाबाथ' बेफोरबायदि दिनै जानायानो नङामोन आब'आ थांनानैनो थागौमोन थैनायानो नङामोन आब'आलाय बोदला लानो होननासो थांदोंमोन बुथारनो होननानै गावगायासो दाला मादै माथो जमुनासो मादै आं न'आव थानोनो सुखुवाखै आइखौसो गोसोखांबाय थायो आंनि थाखायनो आइया थैलांबाय आंनि थाखायनो आइया जुदि बिबारिमोनखौ निमाहा बिनो थाङामोनबा दिनै बेफोरबायदि जाथाय जानाय नङामोन जमुना आं दा नोंनो बोरै खिन्थानो नोंसो आइया बिबारिमोनखौ निमाहा बिनो थाङाखैमोन बुथारनोसो थांदोंमोन होननानै नोंसोरो आब'खौसो रागा जोंगोन उल्थानो आरो आब'आ गावनि प्लेनिंखौ रावनोबो खिन्थाखायाखैमोन आंनि अनगा मादै मा सानबाय थाखो नोंखौनो सानदोंल' आङो दसेसो मोनगोनथ' र' मादै
नानिया गैया नामा? अ दिनै नानिया गैया नोंजों उन्दुहैनो थांनो हानाय नङा बिबै लाहानियाव थांदों दिनै फैयानो साननै थाना फैगोननो मादै होमबालाय दिनै आङो सोरजों थानो गिनायालाय गिया थेवब्लाबो आइनि महरा आंनि मोखां सिगाङाव नुजाफैबाय थायो गोजा फैबाय थायो दे बिदिबालाय जोंहानावनो थाफैदो आरो औ दे होमबालाय जागोन दे मादै आं दिनै नोंसानाव थाफैनोसै दिनै माने नोंसानि नानिया फैयागौलागि आं हारसिं थानो हानाय नङालै मादै आइखौ गोसोखांफ्लांबाय थायो दे जागोन दे जिखिजाया आं हारसिं उन्दुबानो आइखौ गोसोखांफ्लांबाय थायो मादै नोंजों थागोन दे आं दिनै आंना बादा हौवाया जमुनाजों थानो होगोन ना होआ हारसिंखौनो उन्दुआ माथो बियो मादै मा सिरि सिरि थाखो दे जागोन दायो फैबानो जाबाय हराव मास मोनसे जाबाय आइ थैनाया थेवब्लाबो आइनि मोखाङा आंनि सिगाङाव मानो गोजा फैबाय थायोबा माथो बुंबावनो आरो जमुना बिमा नालाय आंबो गोसोखांबाय थायो आरो आब'खौ आइयाबो थैलांबाय आब'आबो थैलांबाय दुखु मोनोलै आंबो जमुना औलै मादै आबैयाबो थैलांबाय आइयाबो थैलांबाय आंहा मा जाबावगोन दे माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि नोंसा आइया गावनि गोरोन्थिनि थाखायनो थैलांबायलै जमुना आं दा नोंनो बोरै खिन्थानो हेलौ गेबगां आदा मोनफैबायना मोनफैयाखै आदा उनथिं नायनाय न'आवनो मोनफैबाय बेखौनो फनाव रायज्लायलायदों रायज्लायाबा आबा गेबगां मोनफैबाय औ आयै बेसेबा ओंखाम उखैना फैखादों आं ओंखाम दङ ना आइया बेदर संना दोनखादों दे ओंखाम जानानै बिहामजोखौ लायदो थां लायनि र' माथो बुंबावनो आरो आं लायनो थांबासो फैयोनो दे थां लायाबा जेमानबाबो नोङो बेखौ हाबा खालामबाय नोंनि बिसि बियो बिदिनो मालाबा सिं जानानैबाबो थादो आरो आबा मानसिफोराबो सोंगासिनो नोंसानि बिहामजोआ मा दाबो न'आव फैला मास मोननैयानो जालायसिगोन होननानै गियान गैयालै आयै गियान गैथारा एसेबो गियान दङबाबो गैयाबाबो नोंनो खावना लायदोंमोन आरो एसेबां बादुलि एसेबां खेस्रि होनना सानाखैमोनलै आं बेखौ दे खेस्रिबाबो बादुलिबाबो दा नोंनिनो हिनजाव जाबाय आरो सिगांनिफ्रायनो खामानि मावामोन नालाय बेनिखायनो बानाय मोनो आरो दे बादुलिबाबो जेबो नङा दे उनाव हामलांगोन उनाव मावलांनाय जागोन नाथाय नोंसोरनो फैसा एसे होबानो मानो एसेबां दाय नाङो बिहा फन खालामनानै आंखौ ओरैबायदि रायहरखादो नोंसा बिहामजोआ आंखौ दे एबारनिफ्राय जोंफोरनो थाइसेबो होनांला आबा होबाबो बखि जायोसो नोङो नांज्लायनायसो जायो न'खरावसो सान्थि गैया जायो बेनि साय जोंफोरनो होआबाबो जागोन दे आबा आयै आं बोरै नोंसोरनो फैसा होआलासिनो थानो हानो देनाय गावनि बिमा बिफा न'खरनि मानसिफोरखौथ' नायनांगोन ना हिनजावनोल' होबा जायाना आयै गोरोन्थिया आइनिबोलै आदा बेलाय जोंसि बाजैनि पार्टनारनो मानो खिन्थानांगौ देनाय नोङो फैसा 1500 होलांदों होननानै नोङो मिथिखागौआनो जोंफोरनो आदाया फैसा होलांबाथाय बेसेबा गाज्रि मोनखायो होननानै मानो खिन्थानांगौ देनाय नोङो जोंसि बाजैनि पार्टनारनो औहाय आंबो खिन्थाफ्लांबाय आयै एबारनिफ्राय खिन्थानांला दे नोङो रावनोबो बेसेबा बखि जायो आंसो मिथिगौ ना जागोन दे आबा एबारनिफ्राय आं रावनोबो खिन्थाला दे ओंखाम जानोसै आं ओंखाम जाखांनायनि उनावनो बिहामजो रांखिनिखौ लायनो थांसै आं नङाबा बेसेबा बखिलायगोन आरो थां दानो आरो जोंनिसो दाय जालायगोन मानसियानो माबा बोरैबा स्टाइलनि रांखिबो खेस्रिबो साननायफोरानो गेसावसो सिथा हामा बेफोरबायदि बुंनो नंगौखौलाय नंगौ बुंदों आरोलै दिनैयानो थैनाया मास मोनसे जालांबाय थेवब्लाबो जाथायफोरखौ बावनोनो हायाखै आं बोरै हरखाबनो जालांनायमोन बेफोरबायदि आरो आनैखौ सोर हुख्रेमना गालांनायमोन सोर मारमोन सानबाथाय बोरैबा मोनो आङो फैसा गैयामोनबाबो जोंफोरनि थाखाय थसे सिंग्रा बायना लाबोदोंमोन बे बाथ्राखौ सानबाथाय आरो आं बांद्राय बोरैबा मोनो मानसिया मालाय सोलायबायमोन जोंफोरखौ बेसेबा अनग्रा जाबायमोन बिदियावसो बेफोरबायदि जानो मोनबाय होमबा थै आब' मा खालामदों आं दङ ओरैनो जिरायनानै आब' जमुनाखौ खेबसे खबर लानो थांनांगौमोनलै औ खेबसे खबर लानो थांबावनांगौमोनथ' औ आब' आंथ' थांनोनो मोनाखै खबर लानो नोंसोरदि खेबसे थांदोआनो खेबसे खबर लाना फैनिथ' बोरैबा मोनगासिनो माबा जाना दं फनखौबो खालामथाराखै र' आङो फनखौनो लाला खोना बियो माथो रिसिभखौनो खालामा खेबसे थांगोन दे आब' खबर लानो जोंफोरो ज'नो दे जागोन दे होमबालाय
हरावबा सोरजों थायो हारसिंसो थायोना ना सोरजोंबासो थायोबा बिब' बिनानाव रावबोबो गैया जमुनाखौ सानबानो बोरैबा मोनो आङो जोंहानियावबो आरो थाफैनाय नङा खोना बिबारि मादै फैदोंमोन नामा ओहो गैया फैयाखै बा नोंसानो फैयाखै होनबा सोरानोथ' थांखो ना बिबो सोरबा हौवाजोंसो खारसनहैबायलै थिगबो गैयालै आजिखालि मानसिफोरजों आफालाय मानो फैदों होमबालाय अबाव थांखो बेलाय सोरो नोंसा नोम्मायालै नोंसा नोम्माया न'आवनो गैया दहायनिफ्रायनो नागिरगासिनो मोनाखै आं अबेयाव थांखो गामियाव थांदों खोना गामियाव थांबाबो एसेबां गोबाव थाङालै बेसेबा गोबाव जाखाबाय ना बिबो नोम्मा गदाय रखम सोरजोंबा खारसनलांबायसैलाय आंनि आइखौ नोंनि हिनजाव गदायजों रुजुफानाङा दे आफा आइखौ बेफोरबायदि साननाङा मोनथिबाय फोथायनो हायालै आजिखालि आइ रावखौबो ओमफ्राय मा नोङो जावायसिनायाव थांमाला होमबा फाग्ला मानलै बे सासे मानसिया हा नोङो बेफोरबायदि मालायनि न'आवनो थाबाय थानोसै नामा नोंखौलाय सोर जाहोबाय थागोन हा नोंखौ सोर फिसिबाय थागोन आंनिसो गोसो थाङो थाङा आरो खोनासं आफा नोङो फिसिनायनि बाथ्रा बुंदोंना फिसिग्रा मानसि दं आंखौबो नाथाय आं थाङासो माने मा बुजियासै आं ना सोरबाफोर आराम मोननाय दंबाय बायोलै ओइ बिबारि मा नोंबौनिया सोरबाफोर गोसथोनाय दं नामालै है दारे मा सानलाबायो नोङो बिहालाय सोर गोसथोनाय थागोन नङा जेनेबा दङ नामायो थै गैया जों मोनथिनायाव रावबो गैया ए मोनथिला दे आरो गोसथोनाय थाबाथ' मोजांसो सोरबा जुदि लाङोबा नङाबालाय सोर फिसिबाय थागोन बेखौलाय एक्स हौवाजोंबो थांलाबा है साला सासेयाबो अबाव थांखो ओंखाम फुना होनांगौमोन आंनो ओंखाम उखैदों मानसिया एसे क्रेक दंमारो खोनालै दादैया जात जात सानलाबायो